हेल' लोगोफोर सुस्मिता नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो आरोबाव गोदानै बरायबावबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ ना लोगोफोर, आंबो मोजाङै दङ। आङो दिनै नोंसिनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय। नायनायजों लोगोसे लाइक खालामदो, लोगोफोरनो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब बानायनानै होबानो जाबाय ना लोगोफोर। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने बैयावहाय दराबो माने आब'आ जोंखौ ओंखाम जानो लेंहरदों आरो दिनै सानदे नालाय, स्कुल गासिबो बन्द' नालाय, ओंखायनो ओंखाम जानो लेंहरदों आरो आङो दा थांनोसै आरो लोगोफोरना रेडि जाखाबाय, नै देलायजोबखाबाय। बिदिब्ला थांनोसै ना लोगोफोर। गारिबोथ' गैजाखाया नालाय टट'सो लिंहरखादों। दा टट'आ फैगासिनो दं आरो टट' फैबानो गाखोनानै थांबाय आरो ना। थ' बिदिब्ला लोगोफोर जोङो थांजेननोसै। टट'आ फैबाय लोगोफोर, दाना टट' गाखोनोसै जोंहा। सान्दुङा दिनै जा मोजां दुंना होबाय, दुगैखाबायबो। टट' गाखोबाय लोगोफोर, नै जा मावो। फाइनालि जोङो नै आब'मोननाव सफैबाय, गेट नांबाय। नै बिस्रा आब'मोनहा उइभिंबो दं आरो नै सिजौ उइभिं, बे सिङाव हाबलांसै। सिङाव फैबाय लोगोफोर, थाबायबायनो थाबायगासिनो दङ। मोदोमफुल फिथाइ दङ नै जा मोजां। न' सिङाव हाबबाय नै उन्दैफोरनि गेलेग्रा नै। आयदै मेंबाय, दसे जिरायनोसै। बिसिनि उइभिङाव दा हाबहैगोन लोगोफोर, नोंथांमोननो खिन्थागोन आङो बिसिनि जि दानायफोरखौ आरोना, बिराद मोजां मोजां दायो। आब'मोननि किचेनाव हाबैनि आङो मा मा ओंख्रि संदों नायनोसै दाना। आलु दाउ ना एवनाय संगासिनो दं। नायलाय लोगोफोर उन्दैफोरनि गेलेनाया। बिदि बुनो नाङा ना। ओंखाम जानोसै नै दाना। गिलास पाइनाय নে একটা ওইটা নিয়ে যা। बेखौ दोनदों ना मादोंमोन? ভিতরে এরকম পানি পানিটা একদম ভালো না লাগে আমার খাবার। दोनदोंमोन बांद्राय गोनथारनानै। ए दोननायखौ मानोथो माबाखो? बे प्लेटनिखौ होदो। रानग्रोदो दा नांबावबा जागोन। गुसु जायो नालाय ओंखायनो। जाबाय आमफ्रायनो मोनसे हरखादों। माबानो
ओंखाम गुदुंसिनखौ हरनोसै आङो आंनो औ गोथाव जायो बे जासिगोनदां दा लागोन नांगौबा मानो जाला नामा नोंसोरलाय दाना जायो होमबाबो मांसटा सावा गिला के उइभिङाव थांसै दाना जि दानाय नायनोसै लोगोफोर बिराद दावराव नै गान दामख्रावलायनानै दादों मालाय जि दाग्राफ्रा माबायदि दायो हौवाफोर गोजा दायो हिनजावफोर दाया मेचिनजों दानाय नै बियो लोगोफोर नै मेचिनजों मारै दायो ओइलाय गोजौआव आखाइजोंबो दायो ओमफ्राय बे मेचिनजों दानाय एक्सट्रा दख'नाया मोजांनो आंनि मबाइलाव थिग नुवाखिसै आरोना लोगोफोर बेयाव नै बिदि कालार दं बिराद मोजांखा दख'ना नै नोंस्रा थानाया नोंस्रा थाग्रा बियो आखाइजों दानायखौ नायनोसै दाना खाथियाव नैबो सादोर दादों सादोर ओरै खन्दायलायो ओरै दायो नै दख'नाया बिराद मोजां नै बिराद मोजांखा कालारा ओरैबायदि समायना गानजा गानबा दख'ना गोजा नै थाखानायबो दङ लोगोफोर नै ओमफ्राय दागासिनो दङ नै बिराद मोजांखा नालाय आं बिराद फसायबाय हाबा जाबा लांफैदो बिदि कालारबो दं मेरला कालार दङ माबायदि कालारखौ नांगौ गावबागाव चयस खालामनानै लांफैनो हायो आरो हौवा गोजा खिन्थु दाग्राफ्रा मा जन्थ्र नांगौ नै बावबो सादोर दङ गोमो गोथां बिराद मोजांथार नायखांबाय लोगोफोर आं दा ओंखारफिननो नागिरबाय नै बै मोनसेयाव दङ बेखौबो नायबावनोसै दसेनो नै बेयाव जोमग्राल' बेयाव मोनथामल' आरो इसाना दे होमबा लोगोफोर दे नायनायखौ फाइनालि फैबाय सफैबाय गासिबो नायजोब्बाय जाबाय लोंबाय दाना थांफिननो रेडि जाबाय लोगोफोर थांफिननायजों लोगोसे आंनि दिनैनि भिडिअ'आबो एसेनोसै लोगोफोर बाय बाय।